Hai hello लोगोफोर खुलुमबाय आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर जायखियानो जादोला नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैबाय बे भिडिअआ दाखालि साननै सानथामसोनि सिगाङावनो लिक जादोंमोन नालाय तो आंबो नोंथांमोननि सेरावहाय सानफ्रोमबो बेफोरबायदि मोननै मोनथाम भिडिअखौ आपल'ड होनो हायाखै नालाय नोंथांमोननि सेराव आं आपडेट होनो हायाखै बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर तो लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर तो नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन भिडिअआ मानि थाखाय आरो मा कन्टेन्ट लानानै फैदों आं नोंथांमोननि सेरावहाय तो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बारा गोबाव खालामबाय थाला बांद्राय पेक बुखिनानै नङा होमब्ला सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोरा थौदो बिदिब्ला तो लोगोफोर मा जाबावगोन आरोना जोंनि बर' समाजाव जोङो हिन्जावानो जा हौवायानो जा सोरनि थाखाय गोरोन्थि आरो मा दायनि थाखाय बेफोरबायदि जाथाया अलरेडि जोंनि बर' समाजावहाय जाबाय थायो अरायसम जाफ्लेबाय थायो आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय थादो आं मा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोना जाहाथे मिन्थिबायखाबाबो जानो हागौ बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नङा होमब्ला लोगोफोर तो आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बिनि उनावहाय नोंथांमोननि सेरावहाय आं जास्ट फंनैसोल' बाथ्राखौ शेयार खालामगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाल' जोबजासिम नायलांदो आरोना बे भिडिअनि क्लिपखौ आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो लाखिनानै जाहाथे थांनाय समावबो जेबो दावराव दावसि खालामालासेनो जाहाथे मोजाङै मोजाङै थालायलायनानै खावलायबाय आरो जोंनि बर' समाजनि जिथु नियम बिसोरो रायजो राजाखौ साखि लानानै जेरैबायदि इसोरखौ साखि लानानै जेरै दरा जादोंमोन दिनै माने जोंनिया गसाइखौ माने साखि आरो साखि लानानै दिनै साखि लाखो आङो बिसिनि थाखाय दिनै खावलायबाय तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निश्चय नोंथांमोना नुखाबाय नङा होमब्ला भिडिअआ मानि थाखायमोन आरो आं नोंथांमोननो जितु भिडिअनि क्लिपखौ देखायनानै होदो नोंथांमोना जाहाथे नायनानैथ' निश्चय बुजि मोनखाबाय जानो हागौ नुखाबाय जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर जास्ट आं बिथांमोननि जितु नैबे भिडिअनि क्लिपखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय मोननैसोल' बाथ्राखौ शेयार खालामनो होनना सानदों जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनाया जुदि आंनिफ्राय माबा मोनसे जुदि गोनां गोरोन्थि जायोब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला आंबो बांद्रायखौ बेफोरबायदिनि बिखय मोनथियाबो जानो हागौ आरोना लोगोफोर जास्ट आं मोनथियो नोंथांमोननि सेरावहाय आं बेखौल' फोरमायगोन बेखौल' शेयार खालामना होगोन आरोना लोगोफोर माने नैफोरो फाथैलाय बिसिनाया एक्सुवेलि मानि कारनाव जायो आरोना लोगोफोर मा कारननि थाखाय सोरनि थाखाय मा दायनि थाखाय बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाया जायो जोंनि बर' समाजाव आरोना अलरेडि नैफोरबायदि आथिखालनि जुगावथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो हाबा जानाया ओरैबायदि आरोना सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों खानैजों गोसो गोरोबलायनानै गोसो नुलायखानानै गोसो मोनथिलायखानानैसो बेफोरबायदिया जर जुलिया हाबाया जायो आरोना लोगोफोरा आरो बिनि गेजेरावबो सानैजों बेफोरबायदि गोरोबलायनानै जुदि बेफोरबायदि हाबा जासेयावबो मानो बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाय आरो मा कारननि थाखाय बेफोरबायदि जायो ना हौवानिसो गोरोन्थि ना हिन्जावनिसो गोरोन्थि आरोना जोंनि बर' समाजाव बेफोरबायदियाल' जाफ्लेबाय थायो हौवाखौ गारना खारनाय बा हिन्जावखौ गारना खारनाय बेफोरबायदि माने गुबुन हिन्जाव लानाय बा गुबुन हौवा लानाय बेफोरबायदिया जोंनि बर' समाजाव माने गले गले जाफ्लेबाय थायो माने सेंग्रा सिख्ला आलदा बा गुबुनखौ गुबुन सेंग्राजों लानानै खारनाय बा बेफोरबायदि एसे आलदा खोनायो आरोना जुदि नैफोरबायदि हाबा जाखानानै बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाय बा ओरैबायदि हामाबो नाङो गोरोन्थिबो जायो आरोना लोगोफोर बुंनो गोनां बायदि जायो ओरैबायदि माने हाबानि समावहाय जितु हाबानि तारिख समावहाय हाबानि मन्दपावहाय जिरायनाय समाव ओरैबायदि मोनसे पण्डिताहाय ओरैबायदि मोनसे मोन्थोर रायस'नानै होयो आरोना ओरैबायदि गोथौआव सानथौनो गोनां आरोना दिनैनिफ्राय नोंनिया नोंनि नंला आंनिया आंनि नंला सानैजों मोनसे गरसे ओंखामखौ गरनै खालामनाय जागोन
थोरसे ओंखामखौ जों सानैजों रानलायनानै जागोन जों सानैजों मोनसे मोननै गोसोखौ मोनसे खालामनानै संसार जागोन अराय सम रुजु रुमु रायजो जागोन होननानै बेफोरबायदि इमान गोथौयै सान्थौ लानानै बेफोरबायदि जों हाबानि मन्दपावहाय सासे पण्डिता बेफोरबायदि रायसननानै होयो आरोना लोगोफोर बेफोरबायदि इमान गोथौ सान्थौखौ लानानै नोंथांमोना मोनसे रायजोनि गेजेरजों मोनसे समाजनि गेजेरजों समाजनि नेमखान्थिजों हारिनि माबाखौ लानानै ओरैबायदि मोनसे जमानै जर जुलिखौ जायो आरो बेफोरबायदि जर जुलि जानाय समाव रायजोनि समाजखौ लाखांनायनि उनावबो बेफोरबायदि जुदि दिनैनि समावहाय बेफोरबायदि फाथैलाइ बिसिनाय जुदि जायोब्ला जोंनि समाजा मा जागोन बै खालिनि दिनाव जिथु जों नोंथांमोना बेफोरबायदि रायजोखौ लानानै समाजखौ लानानै बेफोरबायदि रायजोनि सिगाङावहाय बेफोरबायदि नेमखान्थिखौ खालामनानै फालिनानै बेफोरबायदि जर जुलि जानायनि जिथु सदबांसा लानायनि दिना दिनैनि बाराव बहा खारखो आरोना जुदि बेफोरबायदि फाथैलाइ बिसिनो गोनां जुदि जायोब्ला माने लासिसिं जायो आरोना जोंनि बर' समाजा ओरैबायदि समाजखौ लानानै बेफोरबायदि हाबा जानाय समाव आरो दिनै फिन खेबसे रायजोफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि मोनसे गोरोन्थिनि थाखाय फाथैलाइ बिसिनो गोनां जादों फिन खेबसे बिथांमोना एरा जाफिनबाय होननानै ओरैबायदि खोनायोब्ला मोनसे जोंनि समाजनि मोनसे नेमखान्थिया माने मोजां लामायाव थाङा होननानै बुंजायो आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा मा कारननि थाखाय आरो बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो अननानै नोंथांमोना अलरेडि मोनथिखायो बुजायनो गोरोंखा नङा होमब्ला आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना मेलेमजिबि गोनां मानसि दङ आरो जाहाथे इयुन फैबाय थानाय समावहाय जाहाथे बेफोरबायदि आरो गोरोन्थि खामानि नोंथांमोना बयबो मावाथों आरोना दायो जाय सुबुङानोखि संसार जागासिनो दङ आरो जाबोलांगासिनो दङ जालांगासिनो दङ आरोना लोगोफोर आरो जाय सुबुङानोखि बेफोरबायदि संसार जानायनि लामायाव फैदों बा संसार जाना थांगासिनो दङ आरोना बिथांमोना जाहाथे इन फिउचारावहाय बेफोरबायदि जाहाथे जाया होननानै आं सानो आरोना लोगोफोर बेखौनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरोना माने जोंनि समाजावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि सदबांसा लानाया उनावहाय बेफोरबायदि फिन खेबसे एरा जाफिननो गोनां जायोब्ला लासिसिं जायो बै जिथु मानसिनि गेजेराव समाजनि गेजेराव बेफोरबायदि सदबांसा लानानै बेफोरबायदि खामानिखौ माबा खालामना होनाया माने एसे लासिसिं भाबै जायो आरोना रायजोनिबो फारसे समाजनि फारसे गामिनि फारसे आरो न'खरनिबो फारसे बिथांमोननि बाय बाहागोनि फारसे आरोना लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो थांलासै जुदि नैफोरबायदि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय सेयार खालामनायाव आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिखाबाय आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसनाव सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय